खुलुमबाय लोगोफोर, नोंसोरखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं बिमा दुर्गाखौ एसे फुजा हैदों। बेखौनो माखासे क्लिपफोरखौ भिडिअ खालामनानै नोंसोरनो दिन्थिनो थाखाय भिडिअ खालामदों लोगोफोर, अन्नानै नायलांदो। बाहेरायाव बिराद बार बारनायजों बे समाव अरानो जि जोङा जोङा जादोंमोन। ओमफ्राय नै फिसालाया जा मोजां खुलुमनानै दं आरो, जि मोजां। बेहा बिदिनो अर सावनाय नुबाथाय, बाथि सावनाय नुबाथाय अम नम होननानै खुलुमो आरो। ओमफ्राय नै बिमाजोंसो एबार जायगा लाहैनोसै। जायगा बिहैबाय थादोंमोन दा नम'नो होननानै आरो, अन्थाव बाथावनो। बिफाया थोजासे मेंखादों आरो बे समावहाय, ओरैबायदि रंजादों दामनायजों माजों। ओमफ्राय जोङो प्रसादखौ गालांथ'नोसै, दाहाय लांफैफिनसै होननानै बे समावहाय थांनो ओंखारबायमोन आरो। ओमफ्राय फिसालायाबो बे ओंखाम उखैबाय खोमा साननानै, ओंखायनो दाहाय थांग्रोसैथ' होननानै। ओमफ्राय इयाव कमिटिनि मानसिनो एसे खोन्थानानै गालांबाय आरो, एसे जों दाहाय लांफैफिनसै होननानै। लोगोफोर, जोंनो मेला जानो फैदों। पापा ओमफ्राय जा मोजां मोजां डेक'रेसन खालामखादों, जि मोजां मोजां साजायदों। बेनो फार्स्टमोन आरो जों हाबजेननाय। आरो बहुद दंबावोसो आरो, जों माने नायबोजोबदों आरो माखासे, ओमफ्राय माखासे नायबोजोबनो हायाखिसै। ओमफ्राय नै सिङावहायबो जि मोजां, जा मोजां मोजां आरो, बहुद मोजां। नायलांदो लोगोफोर, नोंसोरबो इन्जय खालामफादो आंजों। सिंनि डेक'रेसनखौबो जा मोजां मोजां खालामखादों। बे समाव जों थांबा माने रावबो बारा गैयामोन आरो मानसिफोर, उनावहाय जा भिर जादों। एसे थाब थांदोंमोन नालाय जोङो, गथ' गोनांजों जाबजों होननानै बे समाव। ओमफ्राय मोजाङानो आरो। ओमफ्राय नै आब', बाबु, नानि जों ज' थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे समावहाय जि फट'बो लानो नागिरबायमोन, माबा जि सेस्था खालामदोंमोन आरो, गैया। लाइटजोंनो ब्लुसो नुजोबो आरो मोखांफोरखौनो, मोजांखौनो नुवा। ओमफ्राय जेन थेन एसे सिङाव खेबला खेबलि खेब्बाय, ओमफ्राय बेनिफ्राय नै बाहेरायाव ओंखारबोफिनबाय जोङो। बाहेरायाव खेबनानै दसे नै फिसालाया बेरायहोनांगासिनो ओरैबा ओरैनो। ओमफ्राय एसे थांसै, होमबालाय मोनसेयाव बेरायहैफिनसै होननानै थांबाय आरो। दा नै मोनसेयाव थांफिनलायबाय जोङो। नायलांबाय थादो लोगोफोर लोगोसे आंजों। बङाइगाव दांतल एरियायावनो, ओमफ्राय जाब जाब आरो, ससे थांबानो मोनो, ससे थांबानो मोनो, बिदिजोब आरो। माने थाबायनानै बेरायनो मोजां जागोन आरो मानसिफोरनि थाखाय एसेबाबो। ओमफ्राय बेनाबो डेक'रेसना जा मोजांखा, जि मोजां मोजां मोनजोबदों आं गासैखौबो साजायनायफोरखौ। बे समावबो मानसिफ्रा खममोन आरो जों थांबा, ओंखायनो जों मोजाङै नुजोबदों आरो गासिबो बुस्थुखौनो।
गासिबो माने माबादि माने एसे मानसि भिरबाथाय एसे बादबोना ओमफ्राय बे समाव बारा मानसि गैयैखायनो एसे मोजांसिन मोनदोंमोन आरो जों जा मोजां साजायदों सिंनिखौबो सानिखौबो बहुद मोजां लोगोफोर नोंसोरबो फै बेरायनो ओमफ्राय नै गुबुन मोनसेबाव सफैबावबाय जोङो बेरायनो बेनाथ' जा मोजां जाखादों आरोना बहुद मोजां मोनदों आं बेखौनो साबसिन मोनदों आरो डेक'रेसनखौ जा मोजां जादों एकदम कालारफुल बहुद माने मा बुंबावनो आरो बहुद मोजां बिराद मोजां जादों इन्जय खालामफादो लोगोफोर आंजों नायलांदो जों माने बेरायनायफ्रा माबादि जादों आरो डेक'रेसनफ्रा माबादि जादों बेफोरखौ नायदो आरो लोगोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे एकदम मेहेलफोर बादि जाखादों आरो अबेबा मेहेलफ्राव हाबनो नागिरनाय मानाय माने एकदम बहुद मोजां जादों जि जोंदोंना शाइनिं जाथारदों बहुद मोजां जादों ओमफ्राय नै थांगासिनो आरो जा सिनायनाय मानसिफोरबो लोगो मोनदोंमोन भिडिअ लाजोबनो हायासै जोङो ओमफ्राय बेनियाबो सिंनि डेक'रेसनफ्रा साथा फिसा दंलायलायो जि मोजां समायदों माने रियेलाव केमेरायाव जाबादि नुदों रियेलाव बेनिफ्रायबो साबसिन नुयो आरोना नोंसोर नायफै लोगोफोर नोंसोरबो जा मोजां नुगोन आरो ओमफ्राय केमेरायाव मानो बिदि सिखांदोंथाय भिडिअआव आं बेखौ बुजिनो मोनाखिसै आरो ओमफ्राय लाइटनि थाखाय बिदि जादों नामाथाय बेनो मोनसे ओमफ्राय नों मेगनजों नायथारोबा साबसिन नुबावगोन आरो एकदम साबसिनथार ओमफ्राय नैबावहाय फुजानि खिस्रि रानगासिनोमोन आरो ओमफ्राय बेखौबो जों आब'जों गासिबो जानो होननानै जाबाय आरो ओमफ्रायनो आरो गुबुन मोनसेयाव सफैबावबाय बेनाबो जा मोजां जादों डेक'रेसनफ्रा लोगोफोर आं बारा रायलायबाय थाला डिस्टार्ब खालामबाय थाला अन्नानै नोंसोर नायलांबाय थादोल' आरो इन्जय खालाम ओमफ्राय नै फिसालाखौ बुरखायगासिनो फिसालाया फैनोनो नागिरला जायगानिफ्रायनो न'आवनो
मोसानायखौ नायदो आरो